खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन होनाय बायदि। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गावजों लोगोसे स्टाफआ मैया क'क्राझार सिभिल देहा फाहामसालियाव गिबि कभिड-19 भेक्सिनखौ लाबाय होननानै गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। रायजो-राजाफोरनि सिगाङाव सेबा बर्डजों खुंजानो गोनां 10 थाखो आरो 12 थाखोनि आनजादखौ सिगाङाव मख'नाय खालारावनो कभिड-19 नि नेम फालिनानै खुंफुंनाय जागोन। सोरखारा थिरांथा लादों। बे हाबाफारिखौ भारत हादराव कर'नाया 24 घन्टायाव 2.73 लाख सुबुं गाग्लोबदों। हादोराव सानसेयावनो कर'नाजों 619 सुबुंनि जिउ खहा। 7 सानाव 14.89 सुबुंनि देहायाव कर'ना गाग्लोबदों। बुहुमनि मादाव भारत हादोराव 30% कर'नाजों गाग्लोबजादों। महाराष्ट्रआव 3 मिनिट कर'नाजों सासे सुबुंनि जिउ थैयो। दाखालिनि सायाव महाराष्ट्र रायजोआव कर'नाजों गासै सा 503 सुबुंनि जिउ खहा जादों। बोहैथि बोसोरनि थांनाय 9 एप्रिल दानाव उदालगुरि अनजालि बसुमतारि बिथाङा जिनाहारि खालामनानै खास्रि-बिस्रि जिउ फोजोबनानै जुखाम आबाद गार'नानै दोननाय दायनिगिरिखौ गोख्रोङै साजा होनो मैया उदालगुरि जिल्लायाव धर्ना लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानाय 70 नं मासबाद समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि रतेन्द्र दैमारि बिथाङा अनजालि बसुमतारिनि केसखौ दरंनिफ्राय उदालगुरि जिल्लायाव लाबोनो खावलायो। गोदानै थिसनजानाय चिफ इलेक्शन कमिशनार सुशील चन्द्र आरो इलेक्शन कमिशनार राजिव कुमार बिथाङा सानै कर'ना जिउसाजों साग्लोबजादों।